जायफोर बे जोंनि उर्मिला बर' इउटुब चेनेलखौ नायाखै बेवहाय फेमिलि ब्लग भिडिअ होयो आरोना तो नोंथांमोना बे स्क्रिनावहाय होना लानो हागोन नोंथांमोना सार्च खालामबाबो मोनगोन आरो आं बे डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदों नोंथांमोना थां आरो नायहोब्लानो जाबाय ब्लग भिडिअ नुनो मोनगोन फेमिलि ब्लग भिडिअ तो नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो तो जोबजासिम नायबानो जाबाय तो नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो माने बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ आं ओरैनो होआखै फार्स्टआवनो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लाग्रोबानो जाबाय मा बुंखो तो बिदिब्ला नायदो लोगोफोर आं फिल्मनि एक्टर सासे बिथां मानगोनां मा नाम बियो सब्बिर कारजिया बुंदों जे मा बुंदों बिथाङा एसटिखौनो जासिना होनो हाबायबा बड'लेण्डआलाय गोरलै जागोन बिराद पावारफुललै जोंनि दैदेनगिरिया एनअसि जासिग्रा इदि आरो बे नङा एसटि होनाया बिराद गोरलै जोंनि ट्राइबेल बा जोंनि बर' हारिया बा जोंनि ट्राइबेलनि दैदेनगिरिफोरा एसटि होनायाव जा अबजेक्सन गैया होनोबा एसटिआ गाबोननो जानानै थांगोन साननानै नाय बे बिराद गोरलै जुदि गासिबो खौसेथि एसटि हो होनबाथाय नाथाय नों एसटि होनायनि मुङै बर'लेण्ड नों मालाबाबो दाबिफिननो हाया सहस नङा आरो बे सासे मानसिखौ नों थांखिना बुंदों बे जुदि एनअसि होनानैनो जुदि एसटिखौ जाहोनो हायोबा बर'लेण्डखौबो गाबोन बिबानो मोनगोन आरो माने हाग्रामा बा सोरबा दैदेनगिरि मानगोनां बर'नि दैदेनगिरिफोरा एनअसि होनायाव एसटिआ हथात जाया बिदि आरो बिथांनिया हथात जाया नङा हथात जानानै थांनो हागौ जुदि एनअसिखौ जुदि जोंनि सानैसो दैदेनगिरिफोरा होयोब्ला बेखौ सान जुदि हथातनो जुदि एसटिआ जानानै थांब्लाबो जोङो जुजिनानै जों थै गारबाबो जों बड'लेण्डखौ मोनाबो जानो हागौ बेखायनो बड'लेण्डजों एसटिजों नोङो रुजुनाङा नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबायानो ओमफ्राय आरो मोनसेबाव भिडिअ क्लिप्स दङ बेखौबो नायना लाबानो जाबाय मा बुंखो थ' जोबजासिम नाय आरोना भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिगोन भिडिअफोरा गोलाव बे भिडिअ क्लिप्सआबो गोलाव थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादो दासान्दि माने जोंनि आसामाव जाय मोनद'था एडभान्स हारि नङा होमबा बै हारिनो एसटि होनायखौ लानानै माने दावराव दावसिया जोबनो थांला दै मिथिबायना स्टुडेन्टसफ्रा प्रटेस्ट खालामगासिनो दङ गुबुन गुबुन आफादफ्रा माने प्रटेस्ट खालामगासिनो दङ बिनि हेंथायै खिन्थु माखासे पलिटिशियानफोरा बिनि सायाव जेबो अजद गैया बिनि सायाव जेबो हेंथा गैया बिनि गुबै जाहोना मा बेनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन होननानै जोंनि बे भिडिअखौ लानानै फैदों फार्स्टआव बुंनो थाङोब्ला जिथु बिनि गुबै जाहोना जाय जाय बिथांमोना जाय जाय पलिटिशियानफोरा जे माने बिनि हेंथा गैया जेबो अबजेक्सन गैया बे मोनद'था हारिनो एसटि होयोब्ला नङा होमबा बिनि गुबै जाहोना जाबाय मा गावसोर राजखान्थि गोहोआव थाबाय थानो मोननायनि which is completely misunderstanding and misconception नङा होमबा बे मोनसे मिसकनसेप्सन मोनद'था हारिनो एसटि होयोब्लानो जे मारे गावसोर राजखान्थि गोहोआव थाबाय थानो मोनगोन बियो माब्लाबाबो सैथो जानो हाया मिथिबायना माबोरै होननानै बुंब्ला नाय जिहेतु जेब्ला एसटि होनाय लोगो लोगो सुबुं सानखोआ बांगोन नङा होमबा ओरैनोबाबो जिहेतु दासान्दि मिथिबायना जिहेतु नन एसटिफोरा जाय माने बिटिसिआव दङ बिसोरनि सुबुं सानखोआनो बांसिनखा अब्ला जेब्ला बिसोरखौ एसटिआव होबाय अब्ला गावसोरहाबो पलिटिकेल राइट मोनबाय गावसोरबो जिहेतु जाय थाखानाय जिथु रिजार्भेसन दङमोन जोंहा बिटिसिआव मिथिबायना बेखौ माने इकुवेल जाबाय समान जाबाय थ' बिथांमोनाबो केन्डिडेट ओंखारसिगोन बिथांमोना जेब्ला केन्डिडेट ओंखारबाय अब्ला नोंथाङा सानदों नामा जे नोंथांनो भट होगोन बिथांमोना गुबुन हारिनि मानसिफोरा नोंथांमोननो भट होगोन नामा होआ बे नोंथांनि मिसकनसेप्सन बे नोंथांनि गोरोन्थि बुजिनाय बेखौ गारनांगोन गावनिया गावनिखा गुबुननिया गुबुन मिथिबायना नों नोंथाङा गावनिखौनो अनसायग्रोआखै नों गावनिखौनो नोंथाङा बजबग्रोना लानो हायाखै गावनि असे हारिनि मानसिफोरनि गोसोखौनो नोंथाङा देरहानो हायाखै अब्ला नों गुबुन हारिनिखौ माबोरै देरहानो हानो गुबुन हारिनि जिथु मानसि बिसोरनि थिंकिं मिथिबायना बिसोर बहुत एडभान्स मिथिबायना हाईली क्वालिफाइड देन यू मिथिबायना एडभान्स बहुत एडभान्स जिहेतु कच राजबंशी जेखौ राजबंशी होननानै बुंदों बिथांमोनाथ' मालाय रयेल फेमिलिनिफ्राय बै समनिफ्रायनो फैनाय
नोंथाङा जिहेतु राजखान्थिखौ थाबाय थानो मोनगोन साननानै जितु बिथांमोन नों एसटि होनायखौ जुदि बाजायाब्ला हा बेथ' नोंनि थाखाय खहा जाया जानो हागौ दे नाथाय जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय बियो खहा मिथिबायना गासिबो बिथ' जोंहा लस जागोन साख्रि बाख्रिनि बेलायाव नाम्बार अफ सिट्स डिक्रिज जाबोगोन खमिबोगोन नङा होमबा केन्डिडेटआ बांगोन जेराव जों कम्पिटिसन खालामनो हानाया बिथांमोनजों पसिबल जानाय नङा थ' बेफोर रावखौ नोंथाङा बुजियो ना बुजिया आं बेखौ मिथिला दे खिन्थु बुजिसेयावबो जुदि नों जिद लादोंबा नोंथाङा रावजोंबो जिद लानाय जायाखै गावनि बर' फिसाफोरजोंनो जिद लानाय जादों नोंथाङाथ' नेक्स्ट 7 जेनेरेसननि थाखाय रांखौ आरजिनानै लाखाबाय नोंथांनि जेबो खहा गैया नोंथांनि जेबो खहा जाया नाथाय जोंनि खहा दं जोंनि बर' फिसाफोरनि खहा दं जाय प्रेजेन्टआव फरायगासिनो दङ जाय इयुनाव जिहेतु जोंनि बर' समाजखौ दाहैगोन मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै जितु इयुनाव सालायलांबाय थागोन बिथांमोननि खहा जाहैगोन उनहालागै जुदि बिथांमोना मोनदुदा हारिया जुदि एसटि मोनमारोब्ला पुरा जोंनि हारिमु जा राव जा गासिबो माने गोमोरलांगोन बियो रोखा खिन्थु नोंथाङा मा बुंदो अनलि नट नोंथां आं नोंथाङा होननानै बुंब्लासो बुंदो हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंदों दै जाय दा बिटिसिनि चिफ दा बिथांखौ बुंनायावबो माखासे मानसिफ्रा बिराद रागा जोंलायगोनलाय खिन्थु दा बे समा आंखौ रागा जोंनानै आं सासे क्रिएटर हिसाबै आं सासे बर' हिसाबै आं सासे एसटि हिसाबै जितु आं बे बाथ्राखौ बुंदों आंखौ रागा जोंनानै बेयाव लाब गैया नोंथाङा दा पावाराव दं बिथांजों लोगोसे हिसाबै बेनिखायनो माने बिराद दुगा देखायनानै लाब गैया बुजिबायना इयुनाव मा जानो थांगासिनो दङ बेखौबो एसे साननांगोन ना जों नोंनि जिउआथ' नोंनि जिउ बारग'लांगोन खिन्थु फिउचार जेनेरेसननि थाखाय बेसेबां माने गिख्रंथाव मोनसे खहा जानो फैगासिनो दङ बेनि बागै एसे साननाय दंना गैया बेनि बागै एसेबो सानहरा फालाय नों गावनि बे प्रेजेन्ट लाइफखौनो माने इन्जय खालामनानै बारलांनो मोनबानो जागोन बे नङाना आं मोनसे रावखौ बुजिनानै मोनाखै जे जोंनि पाब्लिकनिफ्रायबो खायफा मानसिफोरा गोरों गोरा मानसिफोरानो दै जाय एजुकेटेड पार्सन बिथांमोनानो माने बेखौ माने सापर्ट खालामो टाइगार इज बेक नो टाइगार इज बेक माबायदि टाइगार बिलाय टाइगारनि आखुआ माबा मोनसे मोजां नामा बेथ' हान्टिं खालामनानै शिकार खालामनानै जाग्रा जिनिस मिथिबायना जोंनिया मा टाइगारजों सोरबा सासे सुबुंखौ रुजुयोब्ला माने बिराद बिराद प्राउड फिल खालामो आरो दै माने बिराद गेदेर फिल खालामो आरो जेब्ला मासे सैमाजों रुजुगोन ना होमबाथाय गावखौनो माने बिराद गैला देट मिन्स आंखौनो सैमा बुंबाय नोंखौ होनो नामालै थिग बिदि साननाया फैबाय खिन्थु नोंथांमोना मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि टाइगारानो जा सैमायानो जा बे मोननैबो जिहेतु माफा जुनारनिनो मुं देबायना बे रावखौ जों बुजिनानै मोनहरा बुजिनो हादों ना हाया माबे एंगेलाव बाथ्राखौ बुंदों आं मिथिबायना दा जोंनि पलिटिशियानफोरा ओरैबायदि जिहेतु जोंनि पाब्लिकफोरनावबो बे रावा मोनसे फोथायनाय दं जे जेसेबांखि मोजां मानसियानो जाया मानो जेब्ला माने राजखान्थियाव हाबहैबाय बियो गाज्रि जासिगोन आरो नंगौबो फोरमानबो दं नङा होमबा which is not wrong नंमारगौ थार बाथ्राया खिन्थु मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि जे साफ्रोमबो राजखान्थियाव हाबोब्ला जे गाज्रि जानांगौ बे नोंथांनि सायावनो सोनारो राजखान्थियाव थांनानै जिहेतु गोहो मोननाय लोगो लोगो पाब्लिकफोरखौ बावनाया बे नोंनि गोसोआ बानायनो ना बानायनायसो मोनसे थांखि बे नोंथांनि खोथायाव बुंनाय दं जे लायो गियानि गुनि मानसियाबो जुदि लंकायाव थाङोब्ला राबन जाहैनो आंथ' बे बाथ्रा भावखौ इसेबो फोथाया माने मोजां मानसियाबो लंकायाव थाङोब्ला राबन जाहैनो बे बाथ्रा भावआव नंखाय दं माबोरै होननानै बुङोब्ला आं प्रुफ खालामनो हायो साननानै नाय आं गुबुननिफ्रायबो खोनादों दै जिहेतु लंकायाव राबननि जिहेतु फंबाय नङा होमबा बिभीषण बिथाङा लंकायावनो जोनोम मोननाय लंकायावनो थानाय आरो राबनैनो फंबाय अब्लाबो बिथाङाथ' राबननि आखु गैयामोन बिथाङाथ' लंकाखौ गारनानै जिहेतु रामजोंसो थाफैदोंमोन अब्ला जिहेतु जोंनि मानसिफोरा जे पलिटिक्सआव हाबनानैसो गासिबो गाज्रि जानांगौ बे बबेनिफ्राय माबायदि खोथा बेलाय मोजां जानाय गाज्रि जानाय पाब्लिकखौ अनसायनाय पाब्लिकखौ बजबनाय बे नोंथांनि सायाव सोनारो जों मोजां जानाय जों गाज्रि जानाय बेयो जोंनि सायाव सोनारो मिथिबायना नों जुदि गावखौनो सानो जे पलिटिक्सआव हाबनाय लोगो लोगो आंहा पावार मोनबाय आं गोहोआव दं दा आंजों बिथाङा दं आं बिनि राइट हेन्ड आं बिनि लेफ्ट हेन्ड व्हाटएभार नङा होमबा गावखौनो दुग्गानानै नों बांद्राय लाबा जायाना नों गावखौनो मिसलिड खालामगासिनो दङ पाब्लिकखौथ' अलरेडि खालामखाबाय गावखौनो आरो मिसलिड खालामगासिनो दङ
नङा होमबा आच्छा एसे बाथ्रा सोलिलांबाय थ' जेखियानो जादोंला ओरैबायदि मोनसे खोथा नाय जिहेतु मोनद'था हारिनि एसटि मोनमारोब्ला खहाया गोबां दं बुंस' हाया मिथिबायना नर्मेलि बुंनो थाङोब्ला जिहेतु जोंनि साख्रि बाख्रिनि बेलायावथ' पुरा खहायानो खहाखा जिहेतु इउनिभारसिटिफोरनि थाखाय कलेज इउनिभारसिटियाव जिहेतु जोंनि रिजार्भेसन माखासे सिट थायो एसटिनि थाखाय बेनिबो बेलायाव माने जोंहा खहा नङा होमबा जिहेतु राजखान्थि नि थाखाय दा पलिटिकेल राइटनि थाखाय जिहेतु माखासे जोंनि रिजार्भेसन सिट थायो बुंनो थाङोब्ला जिहेतु बिटिसिआव नङा होमबा जिहेतु बेयाव माखासे सिट दङ दा बेनि बेलायावबो जोंहा खहा दं जेब्ला माने एसटि स्टेटासखौ बिथांमोना मोनद'था हारिया मोनबाय अब्ला बिथांमोना नोंथांमोन बायदिखौ जि भट होनानै देरहा होगोन बे माब्लाबाबो जानो हानाय नङा नोंथांमोना देरहानाय नङा बे सिमांखौ दा सुजुखासै एनिफ्राय दा बाथ्राया बुंगासिनो दङ जे मोनद'था हारिनि एसटि होनायाव जोंहा बाजानाय गैया बे थिग दं बे रावखौथ' बुंगासिनो थिगानो दं खिन्थु बिथांमोना बेखौबो बुंदों जे माने जितु थाखानाय जितु एक्जिस्टिं ट्राइबेल एबा जितु थाखानाय एसटि नङा होमबा बिथांमोननि जेबो खहा जानो मोननाय नङा एबा थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानो मोननाय नङा बे माबोरै जाथावना जालायखो फालाय जुदि बे जाथावना थार मोनद'था हारिखौ एसटि होखांनायनि उनाव जुदि माने थाखानाय एसटिफोरा माने जेबो खहा जाया होननानै बुंनाय बाथ्राया जुदि सैथोमार अब्ला बाय राइटिं हो बेखौ लिरनानै हो दा जोंना बेखौनो सानलायो बयबो माखासे मानसिफोरा बियो माने मोनफा मोनफा पलिटिकेल डायलगनो मिथिबायना सबबो मोनफा मोनफा पलिटिकेल डायलगनो दा पलिटिकेलनि बेलायाव डायलग होयै होयैनोथ' माथो हारिया गोथौआव थांगासिनो दङलाय नंगौ नङा दे बुं जाया मोना हाया दुगा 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 प्राउड फिल खालामना लानानैनो जोंनि हारिया गोथौआव थांगासिनो माथो जों बांद्राय गिदिर नङा बिसोरनिख्रुइ मिथिबायना जों गावखौनो बिराद गिदिर फिल खालामनानै लायो थिग दं फिल खालामनांगौ जों रावनिबो गेजेर नङा बे बाथ्राया सैथो साननांगौ बे थिगानो खिन्थु मोनफ्रोमबो बेलायाव नङा सुबुं सानखोआनो जेराव बिसोरनि बेसेबां बा बांसिनखा जोंनिख्रुइ मिथिबायना ट्रिपल गुना बाराखा बिसोरना क्र'राव जोंनिया लाखआव गासै जितु आसामाव थानाय ट्राइबेलफोरखौ लानानै आरो बेनि गेजेरावबो नाय दाख्लैबावै जितु एनअसि हरनाय आसाम गभर्नमेन्टनो नङा होमबा बिटिसिनिफ्राय एबा जितु हाग्रामा बिथाङा हरबाय आं बे रावखौ एसे बुजिनो मोनाखै दे जितु डिमा हासाव काउन्सिलनिफ्राय माने एनअसि मोनाखै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनिफ्राय माने एनअसि हराखै अब्ला बिटिसिनि जितु चिफ सिएम रिसपेक्टेड हाग्रामा महिलारि सार नोंथाङा हरनो गोनां मा गोनांथि दंमोन जेन'बा ना नोंथाङा बिराद एडभान्स नामा नोंथाङा बांद्राय रोंसिन नामा आंथ' रोंसिन होनना सानाखैलै हाबाब ओरै जितु राभा हाजं अट'नमास काउन्सिल बिथांनि जितु बे काउन्सिलनि जितु सिएम बिथाङा डाइरेक्ट बुंखायो जे माने एसटि होनाय जानाय नङा होननानै बेफोरबायदि बुंनो हानाय गोहो दंना गैया नोंथांनाव नोंथाङा मोनसेल' बाथ्राखौ गोसोआव लाखि जेब्ला मोनद'था हारिया एसटिखौ मोनबाय अब्ला नोंथांनि जितु पलिटिकेल केरियारा फुल स्टप डिएन जाबाय सानना लाखा नट अनलि इउ जेसेबां बर' पलिटिसियानफोर दंना बिथांमोननि जितु पलिटिकेल केरियारा जोबखागोन आं बेखौ डाइरेक्ट लिरनानै होगोन डाइरेक्ट थोंजों बे भिडिअनि गेजेरजों बुंबाय बियो 100% सियर माब्लाबाबो पलिटिक्सआव नोंथांमोना आगान होफिननो हागोन बा देरहाफिनगोन गोहोआव फैफिनगोन बे माब्लाबाबो जाफिननो नंला बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन जिहेतु जेराव जोंनि गोबां गुबुन गुबुन आफादफ्राबो प्रटेस्ट खालामगासिनो दंखायो जेराव स्टुडेन्टफ्रा प्रटेस्ट खालामगासिनो दं बिसोरा उन्दै उन्दै स्कुलाव फरायफुनाय कलेजाव फरायफुनाय बिथांमोना प्रटेस्ट खालामगासिनो दङ मानि थाखाय एसेबो सानहरा नामा माने नों एकदम राजखान्थिखौ थाबाय थानो मोनबानो जागोन बे नङाना मोननायबो नङा थानायबो नंखाया जेब्ला माने एसटिखौ मोनबायना बिथांमोना एडभान्स जातिया एसेबां जौगाखानाय जाति जेराव दा अबिसि दंखायो अलरेडि बिसोरनि केटेगरिया अबिसि होननानै बिथांमोनखौ सिनायखानाय अबिसि कास्टनि होननानै थ' बिथांमोनखौ नों मानि थाखाय बजबनो गोनांथि जाबाय दे बुं आं थोंजों मानसि दे आं बांद्राय गोदै बाथ्रा रायलायनो रोङा आं जेखौ सानो बेखौ थोंजों बुङो ओमफ्राय दा जोंनिया माबा मोनसे जुदि एगेन्स्ट बुङो सोरबा बर' लिडारनि बागै मिथिबायना अब्ला बास एफआइआरखौ मिथियो बिराद खान्थ्रा बेफोराव दै गावनिजोंल' खिन्थु गुबुननिजों गैयालाय बेबो एफआइआर होनांगौ बा
only FIR जोंहा मोन्थाय गैया नामा सोंखारिनो हानायनि जोंहाबोथ' मोन्थाय दंना नोंथांखौ सोर CM बानायखो नोंथांखौ सोर चिफ बानायखो नोंथांखौ सोर लिडार बानायखो जों पाब्लिकआ खालामदों ना अब्ला नोंथाङा जोंनि बाथ्राखौ खोनासंनो हानाय गोहोआ थानांगौ ना थानाङा हा नोंथाङा हारसिंनो माबा लिडार जादों नामा बेवहाय एसे गोथौयैनो सान नोंथांनि गोथौयै साननायखौ आं बुजिगौ नोंथांनि साननाया बेल' नोंथाङा माने राजा जाना थाबाय थानांगौ राजखान्थि गोहोआ नोंनि आखायावनो थाबाय थानांगौ नोंथाङानो सालायबाय थानो मोननांगौ जाय लिडारफोरा दा सानगासिनो दङ आं बेवहाय हाग्रामा महिलारि बिथिंखौल' बुङाखै दै जाय पलिटिकेल पलिटिशियानफोर मिथिबाय ना MLA जा MCLA जा जाय EM जा जायफोरा माने सापर्ट खालामगासिनो दङ बिथांमोना बिथांमोनखौनो बुजिदों आं नोंथांमोना गासिबो बिथांमोन जिथु मोनोथ' हारिया ST मोननाय लोगो लोगो नोंथांमोननि पलिटिकेल केरियारा फुल स्टप जागोन DN जागोन बियो 100% 100% सैथो बे भिडिअ क्लिप्सखौथ' नुखाबायानो नोंथांमोना ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना भिडिअ क्लिप्स बेखौबो नायना लाबानो जाबाय बेबो एसे गोलाव आरोना भिडिअ क्लिप्सआहाय थ' नोंथांमोना जोबजासिम नाय थ' बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लादो मा बुंखो थ' बिदिब्ला नायदो बै नेरसोन औवारिखौ नोंथांमोनहा सिनायखायोना नङा होमब्ला नेरसोन औवारि बिथाङा दिपेन बर'खौ सैमा बांग्रा होननानै बुंदों बिथांनि भाषणखौ आं ससे खोनासंहोग्रोनि दिपेन बर'खौ रागा जोंनानै बुंबाय आं साला सैमा दिपेन बर' खोनाखाबाय नङा होमबा आरो बिथाङा बै सिगांनि भिडिअ'आवहाय ओरैबायदि मोनसे बिराद गाज्रि भिडिअ लाना फैदों बियो माने UPPLनि दैदेनगिरि हिनजावफोरखौ गासिबखौबो प्रेगनेन्ट दोननांगौ जाहैदों फिफाफि नै बेफोरबायदि पिक्सार होनानै UPPLनि नेताफोरखौ आरो खोनासं एसे बिदिनो दुलदां ब्रां ब्रां थाहोजोबनांगौ अब्ला नायदो बेबायदिनो नेरसोन औवारि नोंथांखौ आं दिनै बुंनो नागिरदों नोंथाङा सिगाङाव UPPLआवनोमोन आरो नोंथाङा इलेक्सननि सिगां BPF जों थांदों नङा होमब्ला स' दिनै नोङो दिपेन बर'खौ सैमा बांग्रा होनलायलायबावबाय दिनै दिपेन बर'आ नोंनि जायाखैलै नेरसोन औवारि नोंखौ बुंदों आङो नों मा गावखौनो हाग्रामानि सियाराव जिरायनानै बुंनाय बायदि मोनदों नामा नों गावखौनो हाग्रामानि फिसिए नंदों नामा नों गावखौनो हाग्रामानि फिसिए सानदों नामा नोङो जाम्बा साइज हो साला मोख्रा बुन्दा दा नोङो आखलाव गैया महराव गैया सैमा बुन्दा दा सैमा बांग्रा नोङो दिनै दिपेन बर'खौसो नोङो सैमा बांग्रा होनलायलायबावबाय नोङो सैमा बुन्दा होनलायलायबाय नोङो दिपेन बर'आ नोङो बिना जायाखैलै नेरसोन औवारि दिपेन बर'आ नोङो बिना जायाखै नोंहा जुदि इसिबां जुदि दा नोङो BPF सरकारखौ लानानै नोंहा जुदि इसिबां पावारफुलब्रा जाम्बा स्टाइल नों मानो चेयारमेनखौ मोनाखै चेयारमेन बिनानै ला जाम्बा साइज मेम्बारखौनो मोनबावाखै नोङो दिनै नों बेबायदि लेक्सार मारिदों जाम्बा नेरसोन औवारि नोंथ' सैमा बुन्दासो नोङो जुमायनि एम्फौसो नोङो सासे नों सासे जुमायनि एम्फौ मोख्रा बुन्दा साला दिनै नोङो हिनजाव माहारिखौसो नोङो UPPLनि दैदेनगिरि हिनजाव माहारिफोरखौ प्रेगनेन्ट दोननांगौनो प्रेगनेन्ट साला सैमा बुन्दा सैमा बांग्रा नोङो दिनै हिनजाव माहारिनि उदैयाव 9 मास थानानै नोंथाङा जोनोम मोनदों बे देशखौ नुदों दिनै नोङो लेक्सार मारिदों नामा दिनै नोङो देशखौ नुनानै बाहाय नोङो ससियेल मिडियायावहाय लेक्सार मारिबाय थादों नामा सैमा बुन्दा साला सैमा बांग्रा मोख्रा बुन्दा साइज साला मबेनि गेन्द्रा दा उदैखौ लानानै मोख्रा साइज मोखांखौ लानानै मा बे बालखौ नोङो मा बुंबाय थादों नोंलाय सोरखौलाय सरकाराव फैदों पावाराव फैदों गावखौनो फिसिए बायदि मोनदों नामा नोङो हाग्रामानि फिसिए बायदि मोनदों नामा नोङो चेयारमेनखौ मानो बिना लानो हायाखै नोंलाय एथ'ग्राम नोंहा जुदि BPF सरकारखौ लानानै नोंहा जुदि एसेबां गोग्गानायबा राजनितिक नेरसोन बे राजनितिकआ खुनु पार्मानेन्ट गैया नों मालाबाबो दासान आं BPF सरकाराव थानानै बेबायदिनो भिडिअ बानायनानै आं जाबाय थागोन थैजासिम मालाबाबो दासान नोङो राजनितिकआ मालाबाबो पार्मानेन्ट नङा नों बेखौ मिथिखा बुजिबाय दिनै नोङो जाथिनि थाखाय नांग्रा सासे नोङो दिपेन बर'आ थांगोन गोदान फैगोन अब्ला नों दिपेन बर'खौ बुंनो सोरलै दिपेन बर'खौ बुंनो सोर नोंलाय
सैमा फाग्ला सैमा बुन्दा आरो नोङो मा बे अरुणोदयखौ लानानै बिराद नोङो पाब्लिकफोरखौ इमप्रेस खालामनो नागिरदों नामा पाब्लिकफ्रा रावबो जाम्बा जाम्बि नङा नों बायदि जाम्बा नङा बे अरुणोदय 1200 थाखाजों गोजोनगोन 1200 थाखाजों नों जानो हागोन नामा नों जानो हागोन आरो बे बिटिसिनि नङा बे अरुणोदयआ जाम्बा स्टाइल बे स्टेटनि फान्डसो बियो स्टेटनिफ्राय फैनायसो बियो मोनसे महिलाफोरनि फान्डसो बियो जाम्बा स्टाइल मबे अरुणोदयखौ लानानै लेक्सार मारिदोंलाय नेरसोन औवारि नोंखौ होनदों आङो जानला मोनला बेफोरबायदि भिडिअ दालाबबाय दाथा मोजां भिडिअ लाबो मोजां भिडिअ देखाय दिनै नोंखौ बुंनांगौ जाना फैदों आं बुङामोन नोंखौ आं नायबाय थायो आं नुबाय थायो नोंनि भिडिअखौ आं नायबाय थायो बुजिबाय दिनै आङो सोरबा दिफेन बर'खौ सैमा बांग्रा होननायनि खारनाव नोंखौ लाबोनाय जाबाय आङो बेखौ खेल लाखा नोंनि बे मोख्रा बुन्दा साइज उदै गेन्द्राद्रा साला जुमायनि एम्फौ साला जुमाय फाग्ला मानसिया बेफोरबायदि लेक्सार दामारि नोंसोर बायदियानो जाथिखौ फाननानै जाग्राजोब बुजिबाय मानो हाग्रामानो मानो सोङाखै नोंलाय हिस्ट्रि होनो थाखायसो एनअसि हरदों मानो एनअसिखौ उइद्र खालामाखै मानो सोङाखै नोङो सैमा बांग्रा मानो सोङाखै नोङो हाग्रामानाव बिराद गिदिर रेंकआव जिरायदों बायदि मोनदों नामा नोङो गावखौनो बिपिएफ सरकार फैदों बिराद गिदिर रेंकआव जिराय मोनदों नामा नोङो जाम्बा साइज नेरसोन औवारि दिनै आं होनदों रावबो लिडारखौ बेफोरबायदि रायनायनि जोङो माबाखौ लाबोनो नाङा सेन्टिमेन्टखौ लाबोनो नाङा बुजिबाय जोङो मोजां भाषाजों रायनो हायो ना मा हाग्रामाया नोंखौ बेफोरबायदि रायनो थिनदों नामा दिफेन बर'खौ लिडारा लिडारखा हाग्रामायाबो सासे लिडार दिफेन बर'आबो सासे लिडार सोरबा प्रमद बर'आबो सासे लिडार बेसोर साफा साफा लिडार जोब लिडारफ्राथ' नोंखौ बेफोरबायदि रायनो थिना ना दिनै आं सोरबा प्रमद बर'नि जानानै सोरबा आङो दिफेन बर'नि जानानै आं बुङाखै आं बुंदों मेडेल पइन्ट जानानैसो बुंदों दिनै आङो हाग्रामाया नोंखौ मालाबा बिदि बुंनो थिनाखै सोरबा दिफेन बर'खौ सैमा बांग्रा बुंनो थिनाखै हाग्रामाया बुजिबाय भाषाखौ एसे मोजाङै सोलों रावबो लिडारा रावनिबो सैमा नङा बुजिबाय लिडारा लिडारखा हाग्रामायाबो सासे लिडार दिफेन बर'आबो सासे लिडार दिनै नोङो दिफेन बर'खौ सैमा बांग्रा होनलायलायनाय नोंहा केम'थाया मा सोर नोंलाय नोंखौ मा हाग्रामाया बिदि थिनदों नामा हाग्रामायानोथ' नोंखौ बिदि थिनाखैना बेबायदि भाषा दालाबो बे नोङो साननैसो ओंखाम मोनजानानै जे सोरनिबा सापर्ट जानानै आं खोथा बुंगोन बेफोरबायदि लाइनखौ दालाबो नोंथांमोनहाथ' नुखाजोब्बायानो भिडिअ क्लिप्सफोरखौहाय बेनोमोन आरोना लोगोफोर जोबजासिम नायाखैबा मोजाङै जोबजासिम नायबानो जाबाय आरो गोलावमोन भिडिअ क्लिप्सआहाय बे गेजेरनि आं माने एसे गुसुं खालामना होदो आरोना नोंथांमोना जोबजासिम नायनाय नङा नालाय बेनिखायनो आं एसे गुसुं खालामना होदो आरो जोबजासिम नायाखैबा जोबजासिम नायबासो बुजिगोन बेनोमोन आरोना भिडिअआ आरो जायफोरा बे उर्मिला बर' इउटुब चेनेलखौ नायाखै बे डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदो ओमफ्राय नोंथांमोना सार्च खालामबाबो मोनगोन बेवहाय जोंनि फेमिलि ब्लग भिडिअ नुगोन आरोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो जायफ्रा चेनेलाव गोदान आपडेट चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर